फेंगे नमन बिगा थाब हागोन होननानै बुंदोंमोन। दिनैहाय नैथि खेब इलेकसन खालामनाय जाबाय। नैबे खराइबारि गामि गोदानै थानाय गोदानै इनक्लुज जानाय आरो बिनि उनावहाय बेहाय 30 घरसो दङ गासै। बेयाव जोङो अलरेडि सार्भे खालामबाय। बिथांमोनहा जोङो थांनाय साननै सिगां जों फैनानै बेयाव नोंथांमोनहा बेयाव थानो नांला जों इलेकसन खालामनाय जासिगोन बुंनायलाय बिथांमोनहा हयथ' सासेबो जों दिनैहाय मोननो हायाखै। बेखायनो बिथांमोनहा ओंखारनानै थांजोबदों। बेहाय 30 घरसो दं आरो बिनि उनावहाय जोङो अक्सिगुरि होननाय जायगायाव थांगोन। अक्सिगुरिजों एटाच बेयाव गासै 65सो न'खर दङ। बिथांमोनखौबो जों खालामहैनाय जायो। जोङो बेयाव नुनो मोनो जे गोबां जौखोन्दोनि हाग्रा बा दंफांफोरानो बायजोबबाय। नंगौ, दा जायनि थाखाय जों दिनैहाय इलेकसन खालामनो गोनांथि जादों। बेहाय गोबां जौखोन्दोनि दंफाङा दंस' जानायखौ नोंथांमोनहा नुगासिनो दङ। दा बेखौ होबथानो थाखायनो दिनैनि बे प्रसेसा सोलिदों आरो बे प्रसेसा सोलिबाय थागोन। आरो जोंनि चिरां जिल्लायावल' नङा, जों क'क्राझार जिल्लायावबो जों खालामहैगोन। जायफोर बिथांमोनहा जायफोर क्ररपति बिथांमोनहा माने साहा बागान बानायनानै दं बेफोरखौबो जोङो एबारनि नैबे इलेकसन प्रग्रामाव लाफादों। बेबो हाबाफारि जागोन जोंनि नेक्स्ट जोङो क'क्राझाराव लायगोन। जायफोरा दिनै मोखां जाबाय बिथांमोनहाथ' बिसोरनि सायाव सिन्था धारना खालामनांगौनि एसेबां गोनांथि गैया। जिहेतु बिथांमोनखौ जों सार्भे खालामखाबाय। बिथांमोनहा जायफोर बेयाव दिनैहाय सुबुंफोर थादों बिथांमोनहा दादगारिनि अलरेडि फरेस्ट भिलेजार्स बिथांमोनहा हयथ' गावबा गाव न'आव थांफिननानै दङ। बिथांमोननि सायाव आरो गोदानै माबा मोनसे अनसुंथाइ बिथांमोननो थानायनि राहा होनांगौनि जेबो दं होननानै आं सानाखै। जिहेतु बिथांमोनहा मैखोमै हा हु दंखाजोबो आरो अक्सिगुरियावबो जायफोर रायजो जादों दा गोदानै इनक्लुज हिसाबै बिथांमोनहा अलरेडि गोबाङानो बिनि 70% अलरेडि FRA मोनखानाय गामिनिफ्राय फैनाय आरो माखासेया दै बारै फाथाबारि बिटिनि दै खुरखा जानानै फैदों होननानै बुङो। बिथांमोनहा नंगौ नङा जों मिथिया, खिन्थु थांनाय 5 बोसोरनिफ्राय खुनु दै बिमा बारनानै खुनु बिदि फ्लाड इफेक्ट जायाखै। अनलि बै बैग्रिबारि होननायाव बोसोरनि सिगां एसे जादों, बे 14 घरल' जादों जोंनि सार्भेयाव। दा बिथांमोनहा बिदि होननानै बुंदों जे दैजों खुरखा जादों। दा नायनि जों सार्भेनि गेजेराव मा मोनहैयो उनावहाय। बे जायगानि जोबस्रांनाय हाग्रा आरो दंफांफोरखौ मोजाङै लाखिनो नोंथांमोननि बिफाननिफ्राय माबायदि दायथ' लानांगौ? दा बेनो दा जायनि थाखाय जोङो स्टाडि खालामनानै मोनबाय जे दंफां खावनानै थफा थनै दंफां दाननानै हाग्रा दाननायाव जोंनि हाग्रा ओनसोला जोबनानै थाङा। जुदि जोंनि नैबे हाग्रा ओनसोलनि हायाव जुदि मानसिफ्रा थानो लायोब्ला फारसेनिफ्रायनो बिसोरो हन्डा मेचिनजों गासिबो एवस्रांलांनाय जायो। जायनि थाखाय जोंनि हाग्राया जोबलाङो। दा बेखायनो जोङो दा इनक्रस जाय बिथांमोनहा हा आवग्रिनानै आबाद मावनानै जानो लादों बिथांमोननि सायावनो जों सिरियास लाबोदों। बिथांमोनखौ जों खुनु हयथ' सुबिदा होनाय जानाय नङा। बेनिफ्राय बरननानै जों लांनायनि सेस्थाखौ जों खालामबाय थागोन। बिथांमोना आरोबाव खनसे जुदि थाफिननायनि बेब'स्था लाबावोबा आरो पुनराय जोङो इलेकसन खालामगोन आरो जों एबारखौनो बेबायदि सुबिदाखौ होआ होननानै जोङो थिरांथा लादों। जोङो इलेकसन खालामनायनि उनावनो लोगो जोङो डिमार्केसन खालामगोन। बेयाव बेसेबां हेक्टर हा आरो लोगो जोङो प्लान्टेसन बेयाव खालामनायनि मोनसे थाम थिमखौ जों खालामगोन। मानिथाराबा बिथांमोनखौ बेब'स्था दं, आयेननि बेब'स्थायै बिथांमोनखौ जोङो मा खालामनाय जायो। जोङो हयथ' उननि पर्यायाव बिथांमोनहा जुदि नंगुबैयै हा गोनांखाब्ला बिथांमोनखौ जोङो हयथ' एजेहारनि गेजेराव हयथ' जों कर्टसिम लांनांगौ बायद' जागोन। बेयाव बिसेसकै नेपालि, राजबंसि आरो आदिबासि कयेकटा घर दङ नैबे दा जेराव जों खालामबाय थादों। आरो बिनि अनगायै आरो जोङो अक्सिगुरियाव जेराव बेयावथ' मैखोमै बर' दङ, लोगोसे गार'फोरबो दङ न'खरफा न'खरनै। बेखौ जोबनाय लोगो जों बेहाय खालामनो थांसिगोन। मोननैजों गासै 100 हेक्टरानो जागोन। नैबेहाय 30 हेक्टरफ्राम जागोन आरो बेहाय 70 हेक्टरफ्राम जाहैगोन अक्सिगुरियाव। खायलाबो आदारबास फाइजोंसै आं लाबोदों पार्टि लाबो जेबो लाबो गोलै लानानै सिथफ्ला लानानै थागोन बोनो बुथालाबो सिथालाबो बोन थागोन। जों जेरावबो थाङा। आं दादगारिनि गोरलैनिफ्राय मालायनि न'आव बिदि बर'फोरनि न'आव थानानै देरबोनानै हाबा जाबाय। हाबा जानानै फिसाया नेपालि
ओंखायनो आं जेराव बयबो गासिबो खोथारो जोंमा हाजार गैया सार न'आवहाय दागारियाव गंसेल' दङ आरोखि जेबो जायगा गैया गोलैल' बे भारा बे न'आवनो थाहैदोंमोन होमब्ला बे जायगा मोनबाय मालायफोरा जायगा मोनगोन हायाव हा गोदानाव थाहैदो होननानै बयबो बुंनायखाय फैबाय बेसे न' भारा गारनाय होननानै ओमफ्राय गोरलैफोरा साब्रैबानि गोरलै हौवाया सानफ्रामबो हाजिरा खामानि मावो थोआ गोरलैफोरनि दासिमबो लेखा सिखा बानायनो हायाखै मा मावनाय जों बिनिफ्राय होखारलाबो जों थांनो हानाय नङा दा गिर्जा न'आव फोब्रबो सिखायबाय जों सप्तायाव जों गिर्जा हाबोमोन बे गिर्जा न'आव अनेक गैया इसेबो सोरखारा अनेक गैया इसेबो जों नागारखाया हगारखाया जों बन थागोन सिथालाबो जोबोद थागोन हगारखाया बेनो जोंनि खोथा बासन खस्थ' जोंनि आथिंजों थाबायनांगौ एफा गोजान थांलाय फैलाय गोलै बानानै दैया लेथ्रा बे दंग'नि लोंनांगौ दैखौ लायनांगौ एफा गोजान जों माब्रै सोलिनांगौ साइकेल गैया गारि गैया बे लामा संसाराव होमब्ला बिदि खस्थ' जों मावनांगौ भट होनानैबो जोंनि भट माब्रै सरकारा देरबोखो जों भट होनानैसो सरकारा देरबोबाय दा दिनै दिखि बे गरिबा फैनांगौ मानोबा बे फेंगाया होनदोंमोन बिगाथाम हा होगोन होननानै बुंदोंमोन गैया जोङो दासिमबो हा गैया फेंगा बुंदोंमोन फेंगा सारा दा जोंनि फोथाया सरकारा न'आव दागारियाव थांनानै न' नायनो हागौ जोङो हा दंना गैया जों थगाया सार जों थगाया नांगौ जोङो हाजारबा बे जायगाखौ सिखानो थांदों होमब्लाबो जों न'खौ माब्रैबा खस्थ' लाबो जों बेनि जायगायावनो थागोन जेरावबो थाङा बेनो जोंनि खोथा बेयावनो थाबाय মানে 2014 আছিল এই আদিবাসী লগত সবার লগতে আছিল 2014 গণ্ডগোল হোৱাতে মানে বেলেগ সাইডত আছিলোঁ আমি পিছত বেলেগ সাইড মানে এই আইকুৱালি দাঁতঘাৰী মানে কিছুমান পাটাবাৰী আছিল কিয় আহিব মানে তাত মাটি নাই তাত আহিবই লাগিব ক'ত তাত মাটি মানে ইয়াত 2005 আহি মানে ইয়াতে আছিলোঁ মানে আহি আছিলোঁ আমাৰ এনেকা ইলেকশ্যন 5 বাৰ হ'ল এতিয়া চনতে 5 বাৰ হ'ল আজি ইবাৰে ফাৰ্ষ্ট নটিচ আছে আগতো নটিচ অহা নাছিল ইবাৰে ফাৰ্ষ্ট নটিচ আহিয়ে মানে এনেকা পুৰা হুলস্থুল লগাই দিল আমাৰ কি ল'ৰা ছোৱালী ক'ত থাকিব ভূমিটো নহ'লে ক'ত থাকিব ল'ৰা ছোৱালী মন্দিৰটো ভঙাল গীৰ্জা ভঙাই দিল ইমান দুখ কষ্ট কৰি আছোঁ আমি এতিয়াতো ক'ত থাকিম ল'ৰা ছোৱালী থাকিলে ইয়াতে মৰিব লাগিব ইয়াতে বাচিব লাগিব চৰকাৰ যদি নাচায় চাওক আমি ইয়াতে থাকিম 30 ঘৰ আছে ছাৰ এতিয়া 4টা জাতি আছে ৰাজবংশী আছে সূত্ৰধৰ আছে নেপালী আছে আমি কিবা উৰুৱা মানুহ আছে ছাৰ কি বিচাৰোঁ আমি চৰকাৰৰ আমি ভাল কৰিব লাগে আমি ছাৰক আমি ভোট দিছোঁ ভোট দি আজি এনেকৈ কষ্ট কিয় দিব লাগে তাই ফাৰ্ষ্ট টাইমত চৰকাৰে কি ক'ব দে এনেকৈ দিম বুলি কৈছিল এতিয়াতো লাষ্টত ভোটটো দি দিলে এতিয়া মানুহ নেদেখে আৰু তাই নিজৰ ৰাজা হৈছে পুৰা বহি আছে আমাক ইমান দুখ কষ্ট দি আছে আমি ক'ত থাকিম ল'ৰা ছোৱালীলৈ আমি ইয়াতে থাকিম ঘূৰিয়া ঘূৰিম বাচিলে বাচিম ভাঙি দিলে কি কৰিম ছাৰ এই গাছতলি থাকিব লাগিব ছাৰ কি কৰিম আজিতো ৰাতি বৰষুণো পৰিছে অলপমান কি কৰিম আৰু এনেকৈ থাকিব লাগিব ওচৰতো পানী খাবলৈ ভাল পানী নাই ইয়াত ডঙত ইমান লেতেৰা আহি আছে ক'ত খাম আৰু পানীটো অনেক দূৰৰ পৰা আনিব লাগে ছাৰ এতিয়া ওচৰত পানী আছিল এইটোতো চব লেতেৰা আছে এইটো খাবই পানী নাই আমাৰ গলাটো পুৰা শুকাই যায় মানুহৰ এনেকুৱা হৈ আছে দুখ